बाथ्रा बेनो आङो कंग्रेसनि सासे केन्डिडेट जानानै आं मिजिं थिदों रायजो राजा आंनो निश्चय भट होगोन बेराफारसेथिंजाय जायखौ जों बर' होनना बुङो नन बर' बिथांमोननिफ्राय आङो माने एबाउट 70-80% मोनगोन आरो आङो मिजिं थिबावदों जोंनि बर'फोरनिफ्रायबो 50% भटखौ आं निश्चय मोनगोन ओरैनो सारा बेसेबां पार्सेन्टआव देरहागोननायनि आसा दं दा पार्सेन्टआथ' आं खिथाबायानो पार्सेन्टआ बेनो बे नन बर'निफ्राय से गरफाथा हमना लादो 70% बर'निफ्राय 50% बेयाव सासेल' केन्डिडेट दं बे जाबाय आंल'नो आं मिजिं थिदों निश्चय आंनो होखागोन नोङो पाब्लिकनि माबाथिं नोङो खारलायनाङा बै पाब्लिकआनो नोंखौ नागिरहैगोन मोनसे माबा पलिसिखौ नोङो बाहायो सिंग्रियाव दा आयेन फाइननि खोथा फैबाय जोंहा बानायनांगौ गाज्रिखौ गारनांगौ गोदानखौ माबा इन्टारभिउ लानो दा बे सासे इउटुबार गामिनिफ्रायनो दङ होनानै दहायनो बुंखाबाय जे सासे डबल एम ए मानसि ट्रिपल एम ए खेबथाम एम ए पास खालामनो आरोखि सारा मोनथाम आयदायाव मोनसेयाथ' इंलिस गुबुनाव मा बर' मोनथाम आयदायाव एम ए पास खालामदों थामसा नङा मोनथाम आयदायाव एम ए पास खालामनांगौआ सारा थारैनो सासे लेखा गोरों मानसि दहाय आरो माखासे बिबुंथिगिरिफ्रा लाखिलांबाय इउ पि पि एल सरकारनि बाथ्रा नाथाय मा मावबोदिया बिथांमोना मोनसेबो बाथ्राखौ बारायनानै बुङाखै जे माबाया सोलिबोदों बे बाथ्राखौसो बुंदों दा बेफोराव जोंनि रायजो राजाफ्रा हयथ' गाज्रि मोनलाया मोनसे हावरिया दुखुथियाफोरनि दुखुखौ बुजिग्रा महरैबांखौ खालामो गावनि खामजोब्बाय फुथुंजोबनानै लाबाय दिनै क'क्राझार थांबा नायखो दङ जा उन्नति जानायखौ आंबो लुबैयो नोंथांमोनाबो लुबैयो जोबथाराव मोनसे खोथा बुंबावो